सिमाङावबो प्रमद बर', मोगथाङावबो प्रमद बर', जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना। ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा। ओंखायनो सोरांनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर', प्रमद बर', प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। खालि प्रमद बर', प्रमद बर', प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सरकारनि सिङाव नङा। बिटिआर गभर्नमेन्टनि सिंखौथ' बार होदो, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङावबो नङा बियो। माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियायाबो बेखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया। इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि। मोनसे माबा सोलिगासिनो दङ, हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्राय पावार गैया जादों, बिथाङा माने प्रमद बर'नि अनगायै जेबो माने सिमाङावबो प्रमद बर', मोगथाङावबो प्रमद बर', जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना। ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा। ओंखायनो सोरांनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर', प्रमद बर', प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा मोजाङै मिथियो, बिथांनि हान्जायाबो मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सरकारनि सिङाव नङा। बिटिआर गभर्नमेन्टनि सिंखौथ' बार होदो, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङावबो नङा बियो। माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियायाबो बेखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया। इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि। बिथांमोना जुदि इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि नङामोनब्ला जोंनाव जे भारताव इलेक्शनफोर खुंनाय जायो, बे इलेक्शनफ्राव सरकाराव थानाय हान्जायानो देरहाबाय थागौमोन। नोंथांमोना नुदों जे सरकाराव थानाय हान्जायाबो जेननानै हेंथा हान्जायाबो देरहायो। बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे अट'नमास बडिखायसो बेबायदि जानो हादों। दा नैबे डिलिमिटेसनखौहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खालामगासिनो दङ आरो बियो मोनसे फ्रि फेयार मोनसे प्रसेस जादों होननानै जों सानदों। आरो जोङो जुदिअ दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जायैयाव जों दुखु मोनदों, नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव 12थाल' एमएलए समस्ति दङमोन, दा 12था जानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों। आगोलाव 12ल'मोन, दा 12 जाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां खामानि जादों जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो जौगानायनि हाबाफारिया गोख्रोंसिनै जासिगोन। बिथाङा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों। 17 बोसोर थगाय थसि रुलिं खालामलांबाय, दा थगायनो हाबावगोन सानदों। बिथाङा जेसेखि होना माने रायजोफ्रा मिथिगौ जे इउपिपिएलआ जेब्लायबो उदालगुरि समस्तिखौनो हास्थायदों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'लजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindacollege@gmail.com।